बे समाव आं दंफैयो नै दांतल बरजरा वाटारफलाव दंफैयो लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौ देखायनो सेस्था खालामगोन नै भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आंनि लोगोआव दङ नै गोलैदों जाहैबाय जोंना सासेया नै सिजोब्बाय लकेल दादा बियो आंनि बिगुमै जायो बियो आं बेखौनो लानानै फैदों दानो गोग्लैनानै वाटारफलाव हाथाय हाथाय बायदिसिमोन ओरैबायदि कन्डिसन भिडिअ खालामदोंमोन आरोना बेयावनो गोग्लैनानै हाथाय हाथाय हेल' गाइस बे समाव आं दा नै दांतल बरजरा बे हाजोआव वाटारफलाव बेरायहैगासिनो जोङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बिदिबा चल' नायलांबाय था नै हाजोआ ओरैबायदि समायना गोजौआवबो गाहायावबो थांगासिनो ना बेनो जाहैबाय बरजरा वाटारफल हाजो नायलांबाय था नै ओरैबायदि समायना नुखायो नायदो नै हाजोआ भिउसा माबायदि बिराद डेन्जारखा ओरैबायदि समायना नुखायो नै नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना सोरबाफोर फैफेराखै फैनो हागोन आं दा बाइक सालायगासिनो सारिय'फाले नायलांदो सेंग्रा सिख्लाफोरबो फैयो माथो बोरैथा नुखाबाय दा भिडिअ बानाय रहे नायलांबाय था जोबजासिम खाथियाव सफैबाय जोङो हाजो सिनारिया ओरैबायदि समायनाखा जों दा बे जायगा गुदियावनो सफैबाय लोगोफोर आं हानायमानि देखायलांनो नाजाबावगोन नोंथांमोन नायलांबाय था ओमफ्राय जों दायो नै बाइकखौ नैबे जायगायाव पार्क खालामसै नैबेवहाय जाहैबाय पार्किं बाइकनि पार्किं बेवहाय जोङो पार्क खालामसै नोंथांमोन जोङो हाजासे एक्सप्लर खालामनो थागोन माने बरजरा वाटारफलखौ जोङो एक्सप्लर खालामगोन नोंथांमोना हाजासे नायलांबाय थाबाय जाहाथे भिडिअखौ खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै बेफोरबायदि भिउआ ओमफ्राय नै ओरैबायदि हाजोआ बेफोरबायदि ना मा होनो लोगो नायलांबाय था अब्ला लोगोफोर नै आं दा बे समाव हाजो गुदियाव सफैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअखौ नायना मोजांबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय लोगोफोर आं दा नैबे दांतल बरजरा होननाय हाजोआव दंफैयो वाटारफल नायनो नागिरदों माबायदि आं फैफेराखै दिनै फार्स्ट टाइम फैदों दा बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावसै फुरा शेयार खालामनो होदो गाव खावजोबदो बिदिबा सोल' नायलांबाय थाथ' बे हाजो ना चारिय'फाले हाजो आरोना हाजोआ ओरैबायदि समायना नुखायो गोजौआवबो जोमै सिनारिया हाजो बिराद बरिया नुयोलै माइरि नोंथांमोना सोरबा फैनोबा फैनो हागोन फैफेराखैबा दिनै लोगोफोर गिलु मानसिफोर फैयो बाइकजों स्कुटिजों पुरा मानसि दंफैयो दा बर्थमान एखेबारे मानसिजों मानसि बाइकजों बाइक दंजोबो दा जों दावखोलांगासिनो अन्थाइबारि हाराङाथा अन्थाइजोब आरोना हाग्रा ससे मोनो आरो नै फाइनालि नै हाजोआव गाखोजेनबावबाय बरजरा लायदों नै बेवहाय अन्थाइयाव बहुत मानसिफोर दे नायसै जोंबो दे बे मोनसे मन्दिरबो दङ नामा आं फैफेराखै फार्स्ट टाइम आं नोंथांमोन बेखौनो थांगासिनो नोंथांमोन नायलांबाय थाबानो जायो जायगायाथ' ओरैबायदि बरियालै माइरि थान्दाखा नैबे गाहायजोंनो जरनायानो अनेक रोखोम साइड साइडनिफ्राय फैनाय दङ
मोनजेनबायानो आरोना जरना मोननै साइडनिफ्राय फैनाय दं आरोना ओरै बिथिंजायनिफ्राय फैनाय मोनसे ना ओमफ्राय नै ओरै साइडनिफ्राय मोनसे बेनिखायनो गासैबो नैबेयाव मोनसे मन्दिर दङ नै नायलांबाय थाबाय जाबाय ना बे मन्दिर मेन गेट मन्दिर दं आरोना नोंथांनो जरनाखौ देखायनो थांगासिनो दं नायलांबाय थाबानो जाबाय आरो गोजौआव सौफैबाय आङो नै बुहुत मानसिफोर दङ नोंथांनो नायलांनो हागोन आं देखायलांबाय थागोन बिराद मानसिफोर दं आरोना बिराद दुगैखावगासिनो मानसिफ्रा मेन जायगा सफैबाय आरोना दा गासा ढलि नाকি गा ढलि আচ্ছা আচ্ছা ঠান্ডা লাগছে না itu saya bordor anak teman anak katanya bordor waterfall anda kan kesal kalau mau ngomong ya gue jauh tuh kasalan banget